दिनै जोङो सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि बरादथिनाय गेलेनायनि कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरनो आरो जोंनि वेल विशार्स आरो डिलार्स एन्ड एजेन्ट्सफोरनो जों नैबे रादाबखौ जों होनो नागिरदों। बे रादाबानो जाहैबाय जोङो बरादथिनाय गेलेनो थाखाय जे कमिटि दादोंमोन बे कमिटिया जोङो सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसनजों सालायजानाय जायफोर स्कुल दङ जेरै सेरेगा सिनियर सेकेन्डारि स्कुल रौथायाव आरो सिजौ फाउन्डेसननि आलारि एकाडेमि दैफां नलबारियाव बे स्कुलफोरनि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जौगाखांहोनायजों लोगोसे जोङो जेलाव जोबथेजानानै थाजानाय एक्स एनडिएफिफोर आरो बिथांमोननि न'खरा जिहेतु बै जोबथेजानाय न'खरनि सुबुंफोरखौ उदां खालामनो थाखाय गोबांथार बिसोर नारा नाथा नाजानानै राङारि बिथिङाव लोरबां जालांदों। बैनि थाखाय जोङो अनसुंथाइ होनो थाखाय आरो लोगोसेनो जोङो सावस्रि बिफानाव जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरखौ एसे हां मोनहोनो एबा एसे रिलिफ मोनहोनो थाखाय जोङो बेबायदिनो एम्बुलेन्स आरो स्वर्गरथ बेबायदि लन्च खालामनो थाखाय जोङो बेबायदि मोनसे बरादथिनाय गेलेनो थाखाय थांखि लादोंमोन आरो बे थांखि लानाय बायदियैनो जोङो आगष्टनि 28 अक्ट'आव जोङो उदालगुरि टाउननि बिखायाव थानाय बे बिष्णु राभा कृष्टि संघ कमिटिनि जि नब्लां दङ बे नब्लाङाव जोङो बेखौ इन'ग्रेट खालामनाय जादोंमोन गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजों। आरो बेबादिनो जोङो थांनाय सेप्तेम्बर दान मोनसेखौ जोङो बे इन'ग्रेशननि उनाव जोङो गोसो होसारनानै खामानि मावदोंमोन आरो जोंनि गोबांथार बेबायदिनो वेल विशार्सफ्रा आरो बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो डिलार्स एजेन्ट्स बेबादि जोंनिफ्राय बे जोंनि लाकि द्र कुपनफोरखौ लांनानै बेबादिनो फानहैनाय जादोंमोन एबा बेबादि बिलाइहैनाय जादोंमोन। दा बेखिनि टाइमावनो मास मोनसे थांखांनायनि उनाव जेब्ला कर्टनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारदोंमोन बे अर्डार बादियै गासैबो बेबादि बरादथिनाय गेलेनायखौ अल आसामनि सिङावनो बेबादि दोनथ'होनाय जादोंमोन आरो बे दोनथ'होनाय बादिनो जोंबो हाइ कर्टखौ सनमान होनानै जोंबो बेबादि जोंनि बरादथिनाय गेलेनायनि गासैबो हाबाफारिखौ जोङो दोनथ'नाय जादोंमोन। आरो साननैसो उनाव जेब्ला अक्ट'बरनि 25 अक्ट'आव जेब्ला हाइ कर्टनिफ्राय बेखौ डिसमिस खालामफिननानै गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि पारमिसन लानानै होनो हागोन होननानै जेब्ला फोसावनाय जायो अब्ला जोङो जोंनि बड'लेण्ड खुंथायनि सिम जोङो बेबायदि गनायथि मोननो थाखाय जोङो आर'ज बिलाइ जों होदोंमोन आरो बेबादिनो दिनै बिथांमोनहा जोंनिसिम बेखौनो खोथा होबाय जे जोंहा सेवा सेतुनि गेजेरजों जाय अनलाइन जोंहा पारमिसन अलरेडि लाखानाय दङ बे एक्जिस्टिं अर्डारनि सायावनो बेस खालामनानै बिथांमोना भार्बेलि बेबायदि वर्ड होबाय जे जोंनि बे बरादथिनाय हाबाफारिखौ फ्रि एन्ड फेयार आरो आब्रुथिनि गेजेरजों बेखौ जोङो जि डेटआव थि खालामनाय जादोंमोन जानुवारिनि 22 तारिखआव बेबादिनो होनो थाखाय बिथांमोना जोंनो भार्बेलि बेबादि गनायथि होबाय आरो बिनिखायनो जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनाय जायोदि दिनैनिफ्राय जोंनि गासैबो डिलार्स एजेन्ट्स आरो वेल विशार्सफ्रा जायफ्रा लादोंमोन बिथांमोनहा जोंनि बे लाकि द्र कुपन्सफोरनि कन्ट्रिबिउसनफोरखौ नोंथांमोना होनो हासिगोन जायनिफ्राय लादोंमोन आरो जाय बिथांमोन एजेन्ट्सफ्रा बा डिलार्सफ्रा दिनै फाननायखौ दोनथ'दोंमोन बिथांमोनाबो फानफिननो हासिगोन आरो बेखौ जोंनिफ्राय जायफ्रा आरो लांफैनो गोसो दं बिथांमोनाबो लांफैनो हासिगोन। दिनैनिफ्राय जोङो बे लाकि द्र कुपन्सफोरखौ जोङो गनायथि मोननाय बायदियै जों गासैबो जायगायाव जों बिलाइनो थाखाय थांखि लानाय जादों आरो जोंनि बे सेरेगा फाउन्डेसना जाहैबाय मोनसे वेल एस्टाब्लिश्ड मोनसे ट्रास्ट आरो बे ट्रास्टआ गोबांथार जोंहा बेबायदिनो नांगौ बादि जोंहा डकुमेन्ट्सफोर बेफोरबादि माखासे वेलफेयारनि खामानि मावनो आरो बेबायदि माखासे गुबुन गुबुन बिफानाव जों बेबायदि खामानि मावनो थाखाय जोंहा बेबायदि डकुमेन्ट्स दङ। दा बे समाव आं नैबे जिहेतु हाइ कर्टनि भार्डिक्ट
ओंखारनायमोन नैबेखौ आङो नोंथांमोननो फोरमायो। बेयो जाहैबाय सिगाङाव हाइकर्टनिफ्राय ओंखारनाय जि अर्डार लेखामोन बियो जों बेखौ सनमान होनानै जोङो माखासे सम जोङो जोंनि खामानिफोरखौ जों दोनथ'नानै जेब्लासिम जोङो सरकारनिफ्राय खोथा मोनाखै अब्लासिम जोङो जेबो खामानिखौ मावथ'वाखैमोन। दा दिनै जोङो सरकारनिफ्राय खोथा मोननायलाय जोङो दिनै जोंनि खामानिखौ जोङो जागायफिननो थाखाय जों आखायाव लादों। आरो जोंहा बेफोरबायदि खामानिफोरखौ बेबायदि स्कुल माखासे गुबुन गुबुन इन्सटिटिउसन्सफोर बेबायदि जोंहा सालायबाय थानो थाखाय एबा बेबायदि गुबुन गुबुन फसंथानफोरखौ जोङो बिदि फसंनानै रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय जोंहा नांगौ बायदि डकुमेन्टसफोर दङ। जोंहा सेरेगा फाउन्डेसननिफ्राय नैबे जोंहा जिथु ट्रास्ट डिड नैबे ट्रास्ट डिड बेबो जोंहा दङ जोंनि आखायाव। आरो बेजों लोगोसे जोंहा दङ बेवहाय 1961 इनकाम टेक्स एक्टनिफ्राय एक्टनि आन्दाराव जोंहा मोनसे रेजिस्ट्रेसन दङ। बे रेजिस्ट्रेसननि बे इनकाम टेक्स एक्टनि 1961 बे एक्टनि आन्दाराव जों रेजिस्ट्रेसनजों बेजों लोगोसे जोंहा बे 12A आरो 80G नैबे 12A आरो नैबे 80G बेफोर गासैबो डकुमेन्टसफोरा जोंहा मौजुद दंजोबो। जायनि थाखाय जोङो बेफोरबायदि समाजनि एबा बेबायदि गुबुन गुबुन फसंथानफोरनि जोङो खामानिखौ जों मावगासिनो दङ। दा बिनिखायनो दिनै गासै रायजो राजानिसिम जोङो बेखौनो मिथिहोयो जे नोंथांमोना दिनै बेबायदि गोनो गोथो जानांगौनि जेबो गैया। नोंथांमोना दिनैनिफ्राय जोंनि बे सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसनजों खुंजानो लानाय बे बराथिनाय गेलेनाय बेखौ नोंथांमोनहा जोंनि थिखानाय अक्ट'आवनो बेखौ गेलेनायखौ नुनो मोनगोन आरो बेवहाय गाजा गोमजायै नोंथांमोना बाहागो लानो हागोन। जों बेखौ बे आब्रुथिनि गेजेरजों आरो बेबायदिनो माखासे क्लिन माखासे नियम नितिनि गेजेरजों जों बेखौ गेलेनानै जों नोंथांमोननि मोननांगौ जि प्राइज जों बेखौ नोंथांमोननिसिम मोनहैहोगोन। आरो जों जि मावनो लानाय थांखि स्वर्गरथ एम्बुलेन्स बेफोरबायदि रायजोनि थाखाय जों लन्च खालामनाय आरो बे NDFPफोर एक्स NDFPफोर जेलाव जोबजानाय बिथांमोननि थाखाय जोङो जे राङारि अनसुंथाइ होनाय बेफोर खामानिखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय नोंथांमोना जोंखौ बेबायदि हेफाजाब होगोन जोंखौ कअपारेट खालामगोन होननानै मिजिंथिनानै दिनै नोंथांमोननिसिम बे मेसेजखौ आंनिफ्राय आं कमिटिनि आफादगिरि जानानै नोंथांमोननिसिम बेखौनो मिथिहोनाय जाबाय। गोजोन्थों। आं सिजौ फाउन्डेसननि आफादगिरि जानानै जोंनि बे सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि मोननैबो जथायै जिथु बरादथिनाय जि गेलेनाय जोंनिफ्राय होदोंमोन बेखौ जा आफादगिरिया मोजां रोखोमैनो माबायदि सोलिलांगोन बेखौ फोरमायथिबाय। दा बेवहाय आं बेखौल' बुंगोन जे जोंनि जिथु बरादथिनाय गेलेनाय बियो माखासे समाव एसे माने गोनो गोथोनि गेजेरजों समा बारलांबाय। दा अब्लाबो जोंहा कमिटिनिफ्राय BTC अथ'रिटिजों माखासे सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा माने रिटेनलि नङाबाबो पारवेलि बिथांमोनहा माखासे होनो हानायनि खोथाखौ बुंनायलाय जोङो दा जागायफिनबाय। दा बे हिसाबै जोंहा आफादगिरिया जि रोखोम बुंलांबाय बेबायदिनो जोङो बे बरादथिनाय गेलेनायखौ जोङो थि टाइमाव होनो साखाफारा जाबाय। फैगौ जानुवारिनि 22 अक्ट'आव जों बे गेलेनायखौ खालामसिगोन। दा बेखायनो गासै रायजो राजाफ्रा बे सेरेगा फाउन्डेसननि जिथु फरायसालि आरो सिजौ फाउन्डेसननि जिथु फरायसालि बे मोननै फाउन्डेसननि जिथु फरायसालि बिथिंनि मोननैखौबो जौगानाय आरो फारसेथिं जा आफादगिरि बुंलांनाय जि बे गेलेनाय थिनायनि गेजेरजोंनो जोङो होनो खोथा होदोंमोन जे नैबे जेलाव थानाय जायफोर NDFB बिथांमोननि न'खराव माखासे अनसुंथाइ होनाय आरो एम्बुलेन्स आरो स्वर्गरथ बेफोरखौबो मावफुंनो हानाय बायदि आंनिफ्राय आं बेखौसो खावलायगोन जे जों सिजौ फाउन्डेसन जानानै जे जाहाथे जि थांखि लानाय बेफोरखौ मावफुंनो हानाय बायदि गासै रायजो राजा जाहाथे बे जोंनि गेलेनाय जिथु बरादथिनाय गेलेनाय बेखौ
माने अनसुंथाइ हिसाबै बयबो लायो आरो लानानै फैबाय थानाय जितु खेला जागोन बेखौ जाहाथे मोजां रोखोमै जाफुंहोनायाव जोंखौ मदद खालामो आं बेखौ सिजौ फाउन्डेसन जानानै खावलायहरबाय।